बिराद दुखु जाबाय आरोना बिनि गोसो बिनि न'खराबो दा मा जागोनथाय बुंनो हाला आङो आंनि न'खराथ' जाखाबाय बरबाद बिराद दा हिनजावाबो मा खालामबावगोन आंखौ आं बुंनो हाला हिनजावनि खाथियावनो नुजानो हाला आं गामियावनो थांनो हाला आं नुजानो हाला मा मोखांजों नुजाबावनो बिराद लाजिबाय आं गावबुरा सेक्रेटारिफोरजोंबो फन हमनो हाला आं लाजिनाय मोनबाय गावखौनो गाव आंनो भुल जाखाबाय माथो खालामबावनो अननानै आंखौ निमाहा होदो खनसे होदो अननानै नोंसोरो आंखौ मोजां मोनोबा निमाहा होदो नङाबा आं मा जालांगोन नोंसोर बुंनो हाला गारिखौ लानानै अबा हाखराव थैना थाहैसिगोन आङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आं लोगोफोर साननैसोनि सिगाङावहाय जिहेतु सानु खेंफ्राइजों लोगोसे रन्जयआ गावसोरनि देहायारि सोमोन्दो खालामनाया भाइरेल जादोंमोन ससियेल मिडियायावहाय थ' बेखौनो लानानै दिनै रन्जयाहाय गावनो बबाव थागोन बबाव थाया न'खौ गारनानै खारनो गोनां बायद' जादों बिथाङाहाय गामिनि मानसि न'खरनि बिसिजों लोगोसे मोखां दिन्थिनो हायैनि थाखाय नङाब्ला गावनो बबाव थागोन बबाव थाया माने गावखौनो थैनो गोसो जादों बेफोरबायदि बाथ्राखौहाय बिथाङा फोरमायदों थ' नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौहाय थ' होमब्लानो बुजि मोनगोन बिथां रन्जय ब्रह्म ब्रादारा गावनि सानु खेंफ्राइजों लोगोसे भाइरेल जानायनि बागै मा फोरमायलांखो आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय जाहैबाय आं गावखौनो गाव बिराद लाजिनाय मोनबाय आरोना बिराद दुखु मोनबाय गावखौनो गाव बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन आरोना गोदोनि जाथायखौ बेबायदि खालामफिनगोन होननानै आं सानाखैमोन आरोना बेखायनो आङो बिराद दुखु मोनना दं आरोना दा बेखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै लासैसो मोनबाय आरोना गावखौनो गाव गामियाबो मा मोखांजों देखायहैनो सानबाय आङो एकदम गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो आं बिराद गोजान जायगायावसो थानानै दंफैयो आं एकदम लाजिनाय मोननायखाय आरोना बेखायनो आं भिडिअखौ बानायथ'ला होनना सानदों जेबो बानायथ'ला मुलिबो फानथ'ला होनना सानदों लोगोफोर ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों बे जाथाया गोदोनो जाना थांखांनाय आरोना बे जाथाय खमबाबो 9 मास 10 माससो जाबाय आरोना बे जाथाय जाना थांखांनाय गोदो जों मुलि फाननाय समावथ' बयबो रिल्स बानायनाय आंजों थाबायनाय आंजों मुलि फानफानाय नुदों जानांगौ जों सानैजों जेरावखि जाया मुलि फाननाय थांनाय जों सानैजों थाङो होननानै मिथिखायो नोंसोरबो ओमफ्राय भिडिअआबो नुदों जाहैदों ओमफ्राय बेयावनो बेबायदिनो मोनायाव हराव बियार लोंनानै बिदिनो गरमा गरमि जाफ्लांबाय आरो मोनसे गाज्रि खामानि दाय मावफ्लांबाय दाय लाफ्लांनो जानांगौ आंनि खलथायानो गाज्रि जाबाय आंनि दिमाग गाज्रि आंनि ब्रेन गैया आंनो एकदम दिमाग गैयि मानसि आं मा सिखोमोननि लाफ्लांनांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो एकदम दुखु मोननानै थाबाय आरोना आंनिनो भुल आं भिडिअखौ मानो लाफ्लांनांगौ मा जानायनि आंनि दिमागानो एकदम खामानि होआसै आं बे भिडिअखौ लाफ्लांनो दोननायानो बेनो बायद' जाहैबाय आरोना आं खेबफ्राना लादों आरोना मोनायाव बेबायदिनो फेनाय समाव आंबो एकदम साल गैया आरोना फेनाय समाव खेबफ्राना लानानै ओमफ्राय आङो फुङाव अखानायै नायनानै डिलिट खालामखादोंमोन बेखौ डिलिट खालामखानाय समाव ओमफ्राय आङोथ' अबेबा डिलिटआव थांनानै आं बारा मबाइलफोरखौ नायनो रोङा बेखायनो आङो बेबायदि डिलिटआव थानायखौ आं मोजां नायासै उनाव आरो मबाइलखौ मास मोनसेनि उनाव आङो फाननानै दस्रा लादों आरोना मबाइल बावनो आं थांफ्रामनायाव बेबायदिनो बोरै बोरै जाखो मिथिला आङो खाहानिफोरखौ गोबाव जाबायमोनथ' बेखायनो मिथिला आरोना बोरै बोरै जाखो बावनो आङो मबाइल फाननाय समाव ओमफ्राय थांफ्रामबाय बावनो आंखौ ब्लेकमार्क खालामहरबाय मानसिफ्रा गोदोनो खनसे खालामखादोंमोन 2 मासनि उनाव आंनो एचकेनि 50,000 नांगौ 30,000 नांगौ होननानै नङामोन नोंनि मोनसे भिडिअ दं होनना बुंदों बेयावनो आङो कनफिउस जाबाय मा भिडिअ दं आंनिलाय बेनो होननानै होद साला नोंसोर फ्रड गोजा नोंसोर साला फैसा जाग्रा लुथिनो थाखाय नोंसोर खामानि दामानि गैया होनना रायहरदों आङो दाख्लैबो थिग मोनानि हराव 30,000 आरो 50,000 सोरबा 1 लाख बेबायदि दाबि हरदों आंनि सिगाङाव फन हरफिनबा गावसिनि फना थाङा आरोना ओमफ्राय हिनजावसो मेसेज हरनाय ओमफ्राय हिनजावसो रायलायहरो बेबायदि जादों आरोना आं बिराद कनफिउस जादों ओमफ्राय आङो मा भाइरेल दंब्रा मा भाइरेलनि माबा भिडिअ दं होननानै बिदिनो होननानै ओमफ्राय खालामदो भाइरेल खालामबा आङो फैसा सैसा हरनो हाया होननानै बिदि बुंदों आरोना आङो बिदि बुंनाय समाव ओमफ्राय दाननानै आं मबाइलखौ माबा खालामना लादों लक खालामना लाबाय आरोना लक खालामना लानानै बिसिनि नाम्बारखौ ब्लक खालामजोब्बाय आङो ब्लक खालामनानै ओमफ्राय आङो बावनो सिरि थानाय जाबाय आरोना बेखायनो आङो बेखौनो बुंनो सानोदि आङो बिराद गोरोन्थि आंनो मावफ्लांबाय आंनि दिमागानो गाज्रि जाबाय आंनो गावखौनो गाव बुंना लाबाय आरो माथो खालामबावनो आङो बिदि गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो बयनिबो सिगाङाव आंनि लोगोफोरनि सिगाङाव ओमफ्राय बयनिबो आंनि फल'वार्स लोगोफोर आं माफ बिनाय जाबाय आंनिनो गोरोन्थि माफ बिनाय जाबाय बेखायनो अननानै आंहाबो गथ' गथाय दङ अननानै खनसे निमाहा होदो नोंसोर आंखौ दे खनसे निमाहा होथारदो बेबायदि गोरोन्थि आरो भुलावबो मावा ओमफ्राय जाहाथे रावबो दामाव बेबायदि भुल भिडिअ सिडिअ खेबनाय बे बिराद गाज्रि आरोना बिराद गिदिर भाइरेल आरोना बे बिराद दुखु मोनबाय आं गावखौनो मोजां मोननायनि थाखाय बेबायदि जाफ्लांबाय आरोना मोजां मोननायालाय मिथिखायो बिराद मोजां मोनोमोन आं बेखौ बिराद मोजां मोनो आरो गावबो मोजां मोनो गावबो गोसो होखायो आंखौ मोजां मोनाबा बे आंजों थाफानाय नङा मुलि फानफानाय नङा बेबो आंखौ बिराद मोजां मोनो
थ' मानसिफोर दङ बेनिफ्राय साबसिन आंखौ बांसिन मोजां मोनोमोन बे आरो अनोमोनबो ओमफ्राय आंखौ बेबो बिश्वास दंमोन बिश्वास मोनसे बिश्वास दंमोन बेबायदि खालामनाय नङा बे होननानै बिसोर दुखु जाथावथाव बेबो दुखु जादों जानांगौ दा आं फननि फनखौबो थिखांनो हायाखै मा बुंहरगोनथाय आंखौ बिराद दुखु जाबाय आरोना बिनि गोसो बिनि न'खराबो दा मा जागोनथाय बुंनो हाला आंनि न'खराथ' जाखाबाय बरबाद बिराद दा हिनजावाबो मा खालामबावगोन आंखौ आं बुंनो हाला हिनजावनि खाथियावनो नुजानो हाला आं गामियावनो थांनो हाला आं नुजानो हाला मा मोखांजों नुजाबावनो बिराद लाजिबाय आं गावबुरा सेक्रेटारिफोरजोंबो फन हमनो हाला आं लाजिनाय मोनबाय गावखौनो गाव आंनो भुल जाखाबाय माथो खालामबावनो अननानै आंखौ निमाहा होदो खनसेखौनो अननानै नोंसोरो आंखौ मोजां मोनोबा निमाहा होदो नङाबा मा जालांगोन नोंसोर बुंनो हाला गारिखौ लानानै माबा हाखराव थिना थांसिगोन आङो नायल' नोंसोर अननानै निमाहा होआबा बे खनसेखौ निमाहा होदो होननानै आं बिदिखौ एसे दोनथ'नाय जाबाय